सनामोन मेहेरना हले नै दिनै खान्थालजोंनो स्राय बरायहरबाय दै आंनि सनामोनखौ दाथ' जेराव फिथाइ सामथाइनि बोथोर नङा होनबा सनामोन दसे समबाबो नुजाफैलायबाय जोङो दायो बिनिफ्रायथ' जोङो थाब थाब फैनो नाजागासिनो अब्ला लोगोफोर जाय नोंथांमोना नेनानै दङमोन नायनो मोजां मोनो दान्दिसे सम होनानै नायलांदोलाय बिनिफ्रायथ' लोगोफोर भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक आरो कमेन्ट खालामनो बावाबानो जाबाय दै आङो मोजां मोनगोन आरो आंथ' मिथिखायो जाय नोंथांमोना मोजां मोनो मालाय लाइकबो ओमफ्राय कमेन्टबो खालामखायोना दे होमबा लोगोफोर नायलांदोलाय दसे सम दिनैथ' आरो बोथोरा गरमबाबो दाख्लैसो अखा हासोनानै सान्दुं दुंनायबाबो होगोनलां जानाया ओमफ्रायथ' मा फिथाइ सामथाइ मोनजाखोलै सनामोन बोथोरनि बोथोर आंहाथ' गैया नै खान्थाल थाइजौल' आरोना बे थुनथुलियानोथ' मा बुंलाबायदों दे सोरथो सेंग्रा जाखोब्रा ओमफ्राय दासिमबो सानफ्रांबाय थाबाय आङो माथो बुंबावनो आरो लोगोबाबो साला बे हाथरखियाबो खम नङालै खिन्थालायबावाखै मालाय फनावनो डाइरेक्ट सोंहरखानोसै नामाब्रा ओइ सोर सेंग्राखौ लोगो हमैनो नागिरदों नों होननानै ना रागासो जोंगोनब्रा नाथायथ' ओमफ्राय बेस्ट फ्रेन्डसो ना बियो आंनि आं माने इसेबां गार्लफ्रेन्ड बायदि बिदि माबा खालामबाय थादों दे बेखौ टेनसन मारिबाय थादो मालायबा आरो लोगोबो जानो हानाय ना मानोबा गुबुनजों नुब्ला गोसोआबो बोरैबा सुखुवालै उन्दैनिफ्रायनो नाथाय सानैजों जमा देरबोनाय ना सानसे समावथ' थेवबो बियो हाबा जागोन ना बानिया मा जागोन बेथ' आंखौ नागारनानै थांगोन ना सिगाङावथ' आंबो बिराद खुसि जायोमोनलै हाथरखिनि हाबायाव आं थिगसे मोसागोन होननानै ओमफ्राय थिगसे इन्जय खालामगोन होननानै नाथाय दायो मानोबा बिखायासो बोरैबा मोनोलै बे फाफसि थङालियाबो थगायखाथारदोंसो बियो जोंना हाथरखिया बिदि नङालै आयौ अखाया नायलाय हालायबाय हाबायानो थाबायलै मा एसे जारला बे अखायाबो हाबाथाय थाद'नो रोङि हाद्रि गुफुंलायनाय बाला गोरान जाजोबलायो हानो थिनबाबो हाया दानाबा हाबाथाय जै हायो देन्जार हाखायो नै आबौ मेहेर हा अखाखौ नों बिदि बुंबालाय माथो जाबावनो सान्दुंबा सान्दुंखौ रायो अखा हाबालाय आरो अखाखौ रायनोसै जाबाय दार्लिंआबो बुंनो रोंसै माथो नंगौथ' आरोलै ओमफ्राय नोंना नोमफायालाय थांबाय दुब्लियाव थांनो होननाया औ आंहाबो दा दसे थानानै साहैनांगौसो दे एबाराव हानायावनो हानाय एसे माबा थाथोंसै जोंहा माइ गायखांबाथाय एसे बारा टेनसन गैथ'ला र' जागोनलै आबै जागोन गासिबो जाजोबगोन जोंना माइ गायनायाबो जागोन र' नोमायाबोथ' हास्लाबा जायो आंबो नै एसे जेबो हाया जानानैसो थाबाय आबौ एकदम आरो मानसिबो नागिरबाबो मोनाना माइ गायनोबो आंलाय माथो जाखो आबै आंबो दङ आरो जोंहा हाथरखिखौ लेंहरबा फैना फैयाथाय बेखौबो फैनो हायोबा लेंहरनो सानदोंमोन आङो आयौ बे आबैयालाय फैनो सोलाबगोन होनबा मालाय गावस्राबा गायो गावस्राबा मानसि नांगौ जायो ओइ आबै मेहेरनि थाखाय फैनांगोन ना बियो दसेबाबो जेन'बा मानो फैया बेलाय आं लिंहरबाथाय एकदमबारे फैखागोन ना बियो होमबालाय लिंहरनो हायोबालाय लिंहरदो आरो माथो लोगोबो फैना दंनो ग्रोब माइ गायनायाव मोनफैसिगोन लिंहरनो हायोबा लिंहरबानो जाबाय आबौ बिनि लोगोखौबो ओइ बिनि लोगोआ खुरिया फारिया खामानि गैया आबै लाब गैया बेखौ लिंहरनानै बेबायदि सिख्लाखौ मोनबालाय आंथ' थिगसे खामानि मावहोगौ नाथाय रोंखाया हुदाया बे जेरावबो बे आंनि मोजां लोगोबासो दाथ' बे आंनि मोजां लोगो नङाना नै माथो गोदो नोंसोरजोंबो फरायोमोननो जोंनावबो खनसेहाय फैनाया दा लोगो नङासो जालायबाय ओहो आबै आंनि लोगो नंथारा बियो आंनि लोगोआलाय हाथरखिसो दा आबै हाथरखि थाखानानै आंनि लोगोआ रावबो गैयालै बेनो थाखागोन अराय जिउ आंनि हाथरखियानो हाबाब आबौ सना हा बोरैलाय अराय जिउ थाबाय बायनोसै मालाय हिनजावनि फिसा सानसेबाबोथ' बिलाइ हरगोन ना बिखौ बिलाइ हरगोन औ हा मालाय गावनि फिसाइजों देनां हाबा जानानै थांगोन अब्लालाय हा नोंनि लोगो बोरै जाबाय थानो आबौ सना मालाय गाव संसार जाहैगोन देनांफोराव औथ' आरोलै आबै अब्लाबो बे आंखौ नागारना गोजान थांखानाय नङालै जायो नामा जाम्बा बेबा फिसायाबा बेसे गोजाननि मोनगोन ना खाथिनि मोनगोन खायफा माने फिसाया लोगोबाबो लोगो जाहोबाय थाया नङाना आरो नोंलाय हौवा मानसि सेंग्रा मानसि देनांलाय नोंनि मालायसो जागोन दा हाथरखियाबो सेंग्रा सिख्ला समावलाय गासिबो जुदा जाखायो लोगोबाबो देनां संसार जाबा जुलि जाबा गासिबो सोलायजोबो आबौ मिथिबाय नङालै आबै बेबायदि नंद्राया होमबाबो जोंहा रायलायबाय थागोन ना
बिदि जाया आबौ देनां जाय नोंजों जुलि खालामना फैगोन नोंनि हिन्जाव बेसो नोंनि आसलि लोगोरि जागोन दा हाथरखियालाय दा ओरैनो लोगो आरो सेंग्रा सिख्ला समनि नंगौ आरो आबै औ दे हाबिफोरखौलाय मानो सानबाय थानो मालाय देनां नोंबो जुलि जागोन बेबो जुलि जागोन देनांनि खोथासै ओद बुरै मा बुङो आं जुलि जायालै होमबा नों बै बुरिया नुलांनाय नङा नामा आंनि आबैखौ इस आबै बेबायदि बुंथारसै होमबा नोङो नुलांगोनब्रा नाथाय नों जेबो जाया आंबो हाबा जाथ'वा नोंनि माने फिसौजोखौबो दानो नुथ'वालै एसे नेनांगोन मालाबा नों बै बुरिया माबा मोनसे जानानै थांफ्लांबानोथ' आबौ सना आयु हाबाब आत्मा जानानैबाबो फैथारगोनहां आंनि आबैखौ नायफैनो नोंनि हाबायावबाबो फैथारगोन आं आबौ थात आबै बेबायदि दा बुंखा आरो आं मोजां मोना बिदि बुंबोला आयु थुनथुलि हाथरखि आंना बाजै आइमोननो आफामोननो साहा हैनो दे दुब्लियाव ओमफ्राय नों थांफानो ना बेहायनो थाथ'नो हाथरखि आं थांथ'ला नामा नोंनो थांना फैदो दे दे होमबालाय आं बेखौनो थांफागोन नामासो सानदों आरो दा हारसिं जागोन ना बरिं मोननाङा दे मोना मानो बरिं मोननो आंलाय नों थांना फैदो नाथायबा दा फैफिनबासो जोंहा दसे बायहेरायाव ओंखारलांगोन दे बेरायनो अबेहाय थांनो थुनथुलि बिदिनो आरो लामाथिं ओमफ्राय दखानथिंजाय हाथायफोराव दसे ओरैनो ओंखारलांसै बरिं मोननो ना नङाबा बांद्राय थाबाय थाबाबो ओमफ्राय अखायासो दा जेबो नङालै जामबिलाय अखा हाबाबो साथा लानानै थांगोन ना जागोन दे बिदिबा नों थाथ' दे आंना मबाइला चार्ज जाबाय खोमालै दहायनो होदों कारेन्टआनो मोजां थाथेरा नोंलाय आरो दा मानो मबाइल लांफाबावनो दे नों थांनो ना फैदो ना हाथरखि मबाइला दसे चार्ज जाबावथोंसै ओरैनोबा कारेन्टआनो मोजां गद गैयाना फैनायाबो बेबो आरो ओमफ्राय अबावलाय आरो हाब्रुआव नों लांफाबावनो बेखौलाय नों साहाखौनो हैग्रोना फैदो दे ना सोरबा स्पेसियल हरनांगौ दङमोन बिदिथ' रावबो हरनांगौ गैया जेबो नंला दे दसे थाथ'बावथोंसै होमबालाय थाथ'दो नोंबो ओमफ्राय दे थांना फै आंनावथ' रावबो इदि हरनाया हरा मेहेरल'सो हरो आरो दहायबो रायलायखांखाबायना जोङो दायो हरसै खोमालै आङो दालाय मानोथो हरबावनो दा नङाबा आइया रागा जोंलायगोन साहा होफैनो होननाया दाबो फैया होननानै आरोथ' नै बेलासिद्रायबा जारला जायोना थांखानोसै आङो गायनाय माबा माबि बोथोर दाथ' आरो बहाथो बेबायदि ओरैनो फ्रि सम मोनोना एसेबाबो नै माइ गायबाथ' आंहा बांद्राय समखौनो मोनबावनायसो नंला बाजै दङ देनै दाथ' अब्लाबो दे आरो नोंसिनि ब्रेकआपनि खबरखौबो थाबैनो खोनानो मोनखागोन आं मोजां मोनलायदोंबाबो नोंसोर सानैखौ गोसो मोनसे जाहोआ आङो मोनथिखागौ नोंसिनाव दा थादों जादों लोंदों नों आंनि लोगो बेस्ट फ्रेन्डबो थेवबो माने अब्लाबो आं मेहेरखौ नोंजों खाथियाव फैनो होआलै नोंसोर सानैखौ जानोनो हाया बे मेहेरजों आंनि लाभ स्ट'रियासो जानांगौ आंनि आबै सना नों जेबो जायाथ' ओमफ्राय नों मुलिखौ जाबायना एसे मोजां मोनसिनबाय दा दाख्लैनिफ्राय बिदिनोसै आरो आबौ एखनबा मोजां मोनो एखनबा बारा मोजां मोना दसेनो मा जायोहाय आंनालाय बिदिनोसै बुरै देहा अब्लाबो माइ गायनो थांबावगोनसो आंबो र' नङाबा बिदि माबाबा जिराय जिराय उन्दु थाबा दासिमसो बेमारि जाना थागोनहाय आं आबौ थोद अबाव बेमारि जानायनि बाथ्रा बुंदों बियो आरो बे माइ गायनो नों थाङा रासिन जायोना लोमजागोन साजागोन आबै आं बोरैबा मोनो नोंखौ थांहोआ माथो आङो दे आरो अब्लालाय आरो दा नोमा नोमफाया फैबोला खोन्था दुब्लिनिफ्राय फैब्ला जागोन दे आबै ओमफ्राय नै आबौ दाख्लै नोंहा पास जानाया आंहाथ' जेबो बेमारि मानसि जेबो माबानो हायासैमोन थांनाय आबौ दायो आं फैसा एसे हरनि नों बेजों मा जानो लुगैदों बेखौ लाना फैदे आबौ दे नोंनि पार्टि आरो पास जानायनि खुसियाव पास जानायनि नामाव दे आबौ सना इस आंनि आबै सना ओमफ्राय आंनो बेबायदि पार्टि नांलायाब्रा नोंसिनि आशीर्बाद मोनबानो जायो बोरल' मोजां मोजां होदो आबै आं जाहाथे आरो बिनिख्रुइ जौगालांबाय थानो हायो लाइफआव एकदम साक्सेस मोनबाय थाथों नों आबैनि अननायाव आइनि अननायाव आफानि अननायाव नोंसोर गासैनिबो अननायाव आरोना आबै मानोना मेहेरा फैसा थाखानि बारा लब गैयालै आबै दङ फैसा थाखाखौबो नांगौ नांनायालाय औ आबौ सना अब्लाबो दे नोंबायनि खुसिनि थाखाय आंहाबोथ' आंनि फिसौनि खुसियाव रंजानो लुगैयोना दे आरो आबै गावदों आंनि लायगोन आं दायो नों मा बिहरो बेखौनो लाबोगोन फैसा थाखाखौथ' नांगौ र' मानसिनि लाइफआव फैसा गैयाबाबो जायाना बेखौबो मोनसे साननो नांगौ थेवबो मेहेरनो खुसि जानो थाखाय जेबो गिदिर रिजनबो नाङा आरो फैसा थाखानि बेफोरबायदि एकदम लबियाबो नङालै आङो मिथिखागौ आं आबौ नोंखौ उन्दैनिफ्रायनो जोंजों देरनाय हां मोनथिया जागोन
नंगौना आबै बेखायनो ना आं सानो मा खामानिखौबो मावनांगौलै खामानिखौबो फैसा थाखानि थाखाय एसेबाबो खामायगोन आं र' लासै लासै देनांफोर गिदिर माबा मोनसे जबफोर मोनफ्लांबानोथ' आबै ने लाइफआनो सेट जाखाबायलै नोंसोरखौ आरामैल' दोनखागोन आङो जागोन दे आबौ दे होमबा आं दसे उन्दुनोसैहाय आरो नोंनि नोमा फैबा खिन्थादे आबौ आंखौ जागोन दे थां उन्दुयै थां मा बुंबावनो आरो आबै आफा आयै बिसिनि गासैबो आसाया आंजों दंजोबो ना बेखायनो आङो मा सानो देनांफोर मोजां थाखा फैसा खामायना लाग्रोगोन बिनिफ्राय जुलिखौथ' थाब लाखाया आङो हिनजाव थाबा एसे प्रब्लेम जायोना एखनबा हिनजावखौबो मोजांबो मोनो गाज्रिबो मोनफ्लाङोना बिसास गैलायलाङा दानि जुगाव खायसे खायसेनि खाफालनि बाथ्रा आरो मा होनदों बिफा जोंनि गोरबोआ बेहाय सप्तासे मानि थाबावगोन औलै बिमा ओमफ्राय थाथोंसै ना माथो जाखो थाया बेफोरबायदि बिफा आं बेखौ थाजानो बाबाय माने थांनायनि समबो जासिगोन ना लस जाबाय थायो कलेजाबो नाङा नोंना बांद्राय सानद्रायलै ओमफ्राय दे थाथोंसै ना गथ'नि खुसिनि थाखाय माने सप्तासेल'खासै ना जोंहा फिसालायाबो बेहाय जोबोद मोजां मोनदों मालाय बिबै बिबौनाव गामिखौबो थानो बेरायनो जेबो नङा नै गाबोन समफोरनोखा फैगासिनोआनो थांनायनि समाबो बेसेबांथो थाबावगोनखाय बियो अब्लाबोहाय बिफा अब्लाबो ओमफ्राय माबा बिमा आंथ' गाबोननो थांथारनांगोन नों आरो थांफायो ना फिसालाजों थाङो सप्तासे थाथ'थारनांगोन जायखिया फिसालायानो गोसोथार ओहो आं बेहाय गोरबो आबाखौ लाङाबा थाङा बेनिफ्राय दे खुनुरुखुम मेगन मिसिबनानै आं थाथारनोसै सप्तासे मानि ओमफ्रायथ' बिनिफ्राय सानसेबो बारा नङा नोंबो जे आरोना दे जागोन दे ओमफ्राय आबाखौबो बुंखाबाय आङो बेबो सप्तासेल' थागोन बुंखानायखा दे होमबालाय गथ'आ माबा आं दाख्लै थांनोसै बुंनायनिफ्रायनो बहा थांखो बेखौनो बुंफिनजानो गिना खोन्थालांगारासै दा फन हरदोंमोन आं बेखौबो हमाखै न'आवल' फैथों बियो एसे बुंगोनसो आं गामियाव फैब्लाबो बेरायमालाय एफा बिदि बेरायोना आरो बेहा सोर सिनायनाय दं देनाय बांद्रायबोथ' इसेबां गैयाना नै बिमा एसे सिनायनाय जाबायानो नो मालाय लोगो ओमफ्राय मोजांसो ना बेहायबो गामियाव सम सम फैबोला लोगो थाखाबालाय मोजांनिसो बाथ्रा आरो बेबायदिनो गथ' मानसि सेंग्रा बैसोआव बेफोरबायदि इन्जय खालामाबा लोगोफोरजों बिदिनो बेरायनो थाङाबा मारै जानो आंबो बेरायनायखौथ' इसेबां जेबो बादा गैया ओजोंहाय दिल्लीयावबो आं बेखौ गोसो बायदि खालामनो होयो बेरायनो होयो थांनो होयो नाथाय बेहाय आंहा गिनाय दङ रिजनखौथ' नोंबो मिथिखायो औ दे जाबायसै बांद्राय टेनसनल' लानो नांला गासिबो थिग जागोनखौनो सान बिदि नेगेटिभ सानखाबा बोरै जानो हाबाब आफा जोंहासो नै लेट जालायलांबावनोसैसो जेबो नङा दे आयै जाजोबगोन ना टेनसन लानाङा बेफोरखौ औहाय आबा माइ गायखांबासो एसे रेस्ट मोनसिगोन दे ओरैनोथ' दाथ' समानो गैखाथारा होनजायो एसेबो आयै रिन्दावमोनजों थां दे आयै आङो बिराद दै देरसोगारदोंनो बेखौनो एसे नाफोरबो मोनबोयो खोमा नायना फैनि आङो ए बै नोमबाजैया बेबो दहाय थांदोंमोनथ' नों दा जों नोमबाजैजों फुङावनो मालाय दै देरनायखौ नायना नाबो मोनबोदों जोंहासो थांनोबो रोङासैना ओमफ्राय जेबो नंलालै दा रिन्दावमोननिफ्राय मोनबा लाना फैगोन आं बाथोन जानो आन्था मोनबानो जाबाय दे बोरैबासो जामारबायहाय अखायाबो हानायाथ' थिगैनोमोन गायनायफोरनि थाखायलाय अब्लाबो बांद्राय हाबायना बोथोराथ' बिदिनोखासै आयै माथो होनबावनो दे नोमफाजों आंजों दा जोब्बा थांनोसै नों न'आव थांदो थाङाबा ना अबेबा दै नायो ना मायो ओमफ्राय जानला मानला थांलाबायनाङा आं बाराखौबा बोरैबा गिनायसो मोनो जागोन दे आयै जागोन दे होमबा थाथ' दे आं थांना फैनि रिन्दावमोनजोंसोलै खाथियावनो साहाखौ लाबोखाबाय आङो गरम गरमनो ओमफ्राय सुजि दंमोन ना सुजिखौ एवना लाबोबाय एसे ओमफ्रायो बै मा होनो आयै मालफवाबो एवना लाबोदों आङो आयै आंनि फिसा सनालाय दे बिमा बिफानो नों एसे मोजां एवनानैबो लाबोबाय आबा औ मानो एवना लाबोआ जानो आङो आं थानायाव टेनसन गैया आयै होमबा थाथ' दे जागोन दे आबा ओमफ्राय नोमबैयालाय दङ बुरै एक्ट्रिसालाय माथो आं दसे आफानि मबाइलखौ नायनो होदोंमोन दानाबा फिल्म दसे नायदोंमोन ना दा बन्द' खालामनो रोंगोना रोङा दै बियो दे नायथों दे आबा हारसिं ओरैनो उन्दुबाय थाबा जिरायबाय थाब्लाबो बोरैबा मोनोना जेरावबो थांथारनो मोनासै आइयाबो आयै ओमफ्राय ना बे खनसे आबैखौ लांनाय हस्पिटालाव लांनाय आदाया ना दहाय फन हरदोंमोन ना मिस कल हरखोथाय दानाबा आंनाव फन मोननै मिस कल जाना दंफैयोमोनब्रा आं हरफिनबायबो गैया ओमफ्राय हमासैलाय ए आबा ओमफ्राय नों मेसेज खालामाखै
WhatsAppफ्राव? खालामदोंमोन ओमफ्राय गैया बारा नायादां WhatsAppखौबो एखनबाल'सो नायो ओमफ्राय आयै माबायदि नुमारोथाय बे आदाया फट'बो दोना मालाबाबो ओरैनो जानला मानला प्रफाइलसो दोनना लादों बिनिफ्रायथ' स्टेटास होयो होनैया थेवबो गावखौ माथो आपल'डखौनो खालामथारा बियो मालायबा प्राइभेसियाव थानो मोजां मोनो खोमा खायसे थायोना बा गाव गावखौ बिदि पाब्लिकआव होनो बायो बिदिनो जागोन बे गथ'आ औब्रायै ओमफ्राय जोंनाव लेंहरबाबो फैलानो माथो लेंहरबाय थानोसो बालायलांबायलां मालायबा फैनो बायो खोमा जोंफोरबायदिनाव बिदि दा होनदैयाबा मालायखौ आरोलाय बेबा सोलाबा थायोना फैनो बागोन बाया बेलाय गावनि गोसोसै जियानो जा गथ'आलाय मोजां रायलायहरदों रावफोरखौलाय दे थाथोंसै आयै जायखिया गाव माला गोसो फैथोंसै जोंनाव आं जेब्लानो फैया बेखौ रिसिभ खालामहैगोन खबरल' हरग्रोबानो जाबाय आरोना बियो औ जोंबो गासैबो मोजां मोनगोन आंनि आइसना खामानि मावनो फैदों होननानै नों बारा अखा सिजाबाय थाना दै न' बे साथाखौ लाखिदो ओमफ्राय रेनकटबो लाबोफाखादों आङो माइ गायनायावबो आं दंलै आयै आंबो गायफागोन ना टेनसन लानाङा बेफोरखौ माबा मोनसे जालायगोन दे आबा बिमाखौबाथाय जोबोद सानखायो बेहा औ नोंसोरखौ सानाबा सोरखौ सानो आं आफानोबो हो रेनकटआ ओमफ्राय दा बावलायगोन बियो नङाबा अखा सिजालायगोन ना बिदिबा लोमजागोन नोंसोर गगा मोनगोन आंहासो उनाव रासिन खस्थ' जागोन ना आयै दे थाब फै जेरावखि थाङा अखा बोथोर ओरैनो नोंबो औ खोनाखाबाय ओमफ्राय दा ना मोनबाथाय बाथोन जानो लाबोनोसैलै आयै दे थाथ' औ दे ओमफ्राय दा नोंबायनो एसे साहाखौ जानना होबाव आबा दे गाव माला लोङो ओरैनो बेलासियाव नांथारगौ जागोन दे आयै थारैनो आंनि फिसालाया जोबोद सनाहाय मा दे मा खालामनो फिसा हिनजावबो गैया अब्लाबो फिसा हिनजाव गैयिनि जेबो खमि गैयाहाय आंहा फिसालायानो जिबायदि बिमा बिफाखौ केयार खालामो गावनि बिबैखौ केयार खालामो गासैखौबो आबाया एकदम गावनि फारसे लाजोबनो नागिरो दा फैसाखौबो खामायनाया एसेबां साख्रि बाख्रि गैयाबाबो दखानफोरावनो एसे गोसो होबावदों गथ'आ लेखा फरायबाबो जेब्लायबो न'खरखौ गावनि बिमा बिफाखौ नायनायाव हले आवगायनानै थाबाय थाखाथारो आंहा फिसाया आयौ ओमफ्राय बे रोमैयाबो फैनो होनना मानो फैदियासै गथ'आलाय दायो फन हरफिनसै आं बेयो थुनथुलि माबाथ' मोनसे सानदो माबारैनो नङाबा बै हाथरखिया निकोल जायगि ओजोंहाय मिहिरजोंसो लोगोथ' लाखाबाय र' थांनो बेरायनो ओमफ्रायो दाना बैसोर सानजों मारै सेटिं खालामना होनि आङो हो बे सेंग्रायाबो दाबो फन हरासै माथो आंनाव दायोफोरसो हरगोन नामा दा जुदि आं हाथरखिखौ लांनानैबो बे फैयाबा जारला जागोन ना आरोथ' हाथरखिनिफ्राय मेसेज हरनाया बेखौथ' आं हरखागोन एसे नांबावगौ र' दा मोनाफ्राव हरगोन आङो होमबानिया बास जासिगोन दे बेबो बेखौ सानसिगोन बेहा बेनो हरदों ओमफ्राय हाथरखियाथ' मोनथिखाया बिनि उनाव बे सेंग्राखौबो आं मोजां मोनगोन हाथरखिखौ जेरैखि जायाबाबो फटायनो आं माने बानायना होगोन आरोना दिनैथ' जुदि बे सेंग्रायाबो फन खालामफिनबा आरो फैमारोबाथ' आंथ' साननानै लाबाय हौवानिफ्राय रास्ताया क्लियार बा क्या बात थुनथुलि क्या बात नों बेफोर सेटिं खालामनायाव मा एक्सपार्टलै नाथायबा मारै जाबावनांगौ दे देनांहायथ' आंहा बियो नोंसिना नोंहामजाथ' एसिस फेल होननायसो जासिगोन ना औ आं मानो मोजां फरायदिया दे नङाबा आं बेफोरबायदि होनजानायानो नङामोन ओमफ्राय उनाव मेहेराबोलायनो जेनेबा आंखौ बुंबायलायनो मानसियाथ' फरायनायावबो उदाया खामानि दामानियावबो उदाया ओंखारलांफिन होनोब्ला जेनेबा जों हाबायानो जाबायलायनो दाना बिदि दावराव दावसि खालामबालाय आं मा खालामगोन एकदम आङो माबा मोनसे बेबस्था खालामनानै लाखाग्रोजोबनांगोन जेन मेहेराबो आंखौ बेफोरबायदि खालामनो हाया उनावबाबो एसिस फेलबाबो माथो जानो ना माथो जानो महर मोखांथ' दंना आंना मा बुंबावनो आरो जेबो नङा दे गोसथोलायनाया मोनलायोबाथ' जेबो प्रब्लेम गैलाना हाबा जाखांबायानो जेबो नङा बेफोरलाय अब्लानिया बै टाइमाव आंबो बुंसै आरो नों मालाय साख्रि मोनदों होनना बुंसै आरोखि आङो बेनिफ्राय मेहेराबो बेसे दादागिरि खालामनो हानोब्रा गावहाबो साख्रि बाख्रियानो गैखाया साननो गोनांलै बाथ्राया जोंनि संसारखौथ' एसे खस्थ' जागोन बायदि नुहुरदों आं अब्लाबो गोसोआनो बेखौ फसायथारबायबा दायो माथो खालामबावनो नङाबा हाथरखिजों जाबाथ' आंहाथ' बिराद मेगन सागोनलै देनां बेखायनो जाहोनो हानाय नङा आं बेजों नङाबा देनां बिस्रा खुसि थाबानोथ' ओरैनोबा हाथरखिया जेबो नांजाखाया जेखौबो बेखायनो आंहाबो बेफोरबायदि जानो नांगोन एसे सहायनो सोलोंनांगोन
ओमफ्रायथ' मेहेरा मालाय बेबो मानसिया एसे बुजिनो गोरोंखा गैथाराबाबो बेस्रा अमाफोर गोदागोन हिनजाव लानानैलाय माथो उफायबाव दालाय आंहा होननानै हिनजावखौ गानहोनो जोमहोनो जाहोनो लोंहोनो नांगोन ना होननानै बिदिनो आरोना साख्रि गैयाबाबो जि खस्थ' खालामसिगोनलायनो दाना मेहेराबो थोद आंबो ना इसिबां टेनसन जादो र' नाथाय टेनसन लानांगौ गैया इसिबां होनबाबो जाम्बिया दा एसे रागा जोंबाबो उनहालागैथ' मानिगोन ना उनाव सानसिगोन ना बियो आंथ' थांनो बांद्राय गोबाव गैलाना अब्लाना बे सानगोन आरो देनां आं बेखौ फन खालामबाय थाबानो एसे मिस खालामहरफिनबाय थाबानो उनाव बे गलिफिनलांगोन आरो आंनि खोथायाव आंबो बिदिनो एसे इमोसनेल डायलगफोर मारिनांगोन आरो बिनि सिगाङावहाय जेन आंबो बिराद दुखु जादों होननानै नाथाय बांद्राय दुखु दिन्थिब्लाबो बे सानगोन ना हे बेखौ इगनर खालामनायानो मोजांलै बारा केयार खालामनाय नङाना बिदि सानगोनथ' बियो नर्माल थिंकिं टटेलि नर्माल थिंकिं दे बांद्रायबो साननाया थिग नङानो पजिटिभ साननांगोन आं जि सानो बेखायनोथ' आङो सिमांबो सानगासिनो ना आंनि सिमांफोरखौ एसे सुजुगासिनो जागोनखौ दा ओमफ्राय मेहेरजों हाथरखिजोंथ' जियानो जा ब्रेकआपथ' जागासिगोन नालाय एसे एनैयालाय दुखु मोनगोन आंबो एसे लोगो आन्थानि थाखाय एसे दुखु मोनसाबसै आरो जानायालाय बिदिनो जाखायोना बयनिबो लाइफआव एसे एनैयालाय